खुलुमबाय गिबियावनो नायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों भटार कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामनायनि बागै खोन्थाहरनो सानदों। मानो होनोबा जोंहा दासान्दि गोबां दावराव जागासिनो दङ बे भटार कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामनांगौनि बागैनो। मानो होनोबा बेयो कम्पालसरि जानो थांगासिनो दङ। साननैसोनि उनाव नोंथांमोना जायफोरनियाव भटार कार्ड दङ नोंथांमोना गासिबो बे गावबागावनि भटार कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामनो नांसिगोन बायदि जाबाय। मानो होनोबा दायो जोंहा गभर्नमेन्टआ बिनि बागै नटिस हगारखाबाय आरो। दा बिनिखायनो जोंनि भारतनि गोबां अपोजिसन पार्टिफ्रा गोबां पलिटिकेल पार्टिफ्रा बेनि हेंथायै दायो प्रटेस्ट खालामगासिनो दङ आरो मानि थाखाय आरोबाव भटार कार्डखौलाय आधार कार्डजों लिंक खालामनांगौ जालायखो। दा बिनि बागै माने गोबां दायो प्रटेस्ट होगासिनो दङ आरो पलिटिकेल पार्टिफ्रा। दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों। थारैनो नोंथांमोना गासिबो जायफोरनाव भटार कार्ड दङ नोंथांमोना भटार कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामथारनो नांसिगोन नामा आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों। दा बिनिखायनो नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ जोबोद मोनसे गोनांथार भिडिअ जानानै फैयो। जोङो जुदि कम्पालसरि लिंक खालामनांगौ जायोबा भटार कार्डखौ जों अब्लाथ' खालामखाथारनांगोनखा जोङो गावबागावनि आधार कार्डजों। दा बिनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना आबुङै मिथिनो हागोन। दानिया नोंथांमोननिसिम गिबियावनो गासिबनिसिमबो गुरै खावलायनाय थाग्रोबाय दे। नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा आरो नोंथांमोना दासिमबो सोरबाफोर जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा गिबियावनो अननानै गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो। दानिया आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै। गिबियावनोथ' आं नोंथांमोननिसिम बोसोरनैसो जाबायदां भिडिअ लाबोदोंमोन आं मोनसे नोंथांमोना भटार कार्डखौ गासिबो गावबागावनि बे आधार कार्डजों लिंक खालामनो नांसिगौ होननानै। बोरै लिंक खालामनांगौ आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोदोंमोन। जानो हागौ नोंथांमोना गोबां मानसियानो गावबागावनि बे भटार कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामबायबो जानो हागौ। नाथायबा बै समाव जोंहा बेयो कम्पालसरि नङामोन। जेनेबा नोङो गावनि बे भटार कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामथारनांगौ बे कम्पालसरिखा। खालामाबाथाय नोंनि बे भटार कार्डआ जाया एबा आधार कार्डआ जाया बेबादि नङामोन नालाय। दा बेनो माने नोङो भटार कार्डखौ नोङो लिंक खालामबाबो जागोन लिंक खालामाबाबो जेबो नङामोन आरो आधार कार्डजों। नाथायबा एबाराव हले नोंथांमोना गासिबो भटार कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामनांगौ बादि जासिगोन दै। दा बिनि बागै आं खोन्थाहरनो सानदों। मा नटिस ओंखारना फैदों आं बेखौ गिबियावनो खोन्थाहरनो सानग्रोदों। नोंथांमोना नायनो हागोन बे जाहैबाय जोंहा इलेक्सन कमिसन अफ इन्डियानि मोनसे प्रेस नट आरो। दा बेवहाय नोंथांमोना फरायनानै आबुङै नायबा बेहाय नुनो मोनगोन। दा बेवहाय बुंदों आरो बे आधार कार्डजों बे भटार कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामनाय जासिगोन। नाथायबा बियो जाथ'वाखै बियो बियो माने जाखासिगोन आरो थाबैनो जाखासिगोन बियो। माला जागोन दा बेखौ बुंनो हाया। देग्लाय बोसोरावनो जाखागोनखा बे लिंक खालामनाया। दा बे नटिसाव नोंथांमोना आबुङै फरायना नायबानो जाबाय। भारतनि गासिबो नागरिकफोरानो भट होनो हायो। बेनिफ्राय आधार कार्डखौथ' नोंथांमोना गासिबो जायफोर भारतनि नागरिक बिथांमोनाथ' मोनखायो नालाय। दा बिनिखायनो बिथांमोननि बुंनाय बादिबा बे आरो भारतनि गासिबो नागरिकफ्रा जुदि भट होनो हायोबा आधार कार्डआबोथ' गासिबो नागरिकनियाव थायो नालाय भारतनि गासिबो मानसिफोरनियाव। दा बिनिखायनो बेखौ मोननैखौ दायो लिंक खालामनो नागिरदों आरो जाहाथे माने जायफोर इलिगेल मानसिफोर बेफोरखौबो माने एसे संदाननो हागोनखौ नायनानै बिथांमोना बेखौ खालामनो नागिरदों बायदि आं मोनदों। गोबां मानसिफ्रानो मा खालामो नंखाय भटार कार्ड दिहुननानै लायो। नोंथांमोनाथ' मिथिखागौ। दा बिनि थाखायबो बिथांमोना नैबे भटार कार्डजों लोगोसे आधार कार्डजों लिंक खालामनो नागिरदों जानांगौ। अब्ला लिंक खालामोबा बिथांमोना आबुङै मिथिजोबगोन आरो सोर नंगुबै सोर नंखाय आरो एलेनबो जायोना सोरबा माने नंखाय भटार कार्डबो दिहुननानै लायो। नोंथांमोनाथ' मिथिखागौ। दा बिनि थाखायनो बिथांमोना बे मोननैखौ लिंक खालामनानै बिथांमोना फुरा भेरिफाइ खालामनो नागिरदों बायदि आं मोनदों आरो। दा बेथ' जाखासिगोन माला जागोन बिनि बागै बुंथ'नो हाया। दायो जोंहा माखासे टेकनिकेल एक्सपार्टफोरनि बिथांमोननि दायो राय लागासिनो दं आरो बोरै बेखौ लिंक खालामनाय जागोन बिनि बागै। दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरनाय जाबाय। माने दायो गोबां अपोजिसन पार्टिफोरा बिनि बागै हेंथायै माने प्रटेस्ट खालामगासिनो दं आरो मानि थाखाय आरोबाव भटार कार्डखौलाय आधार कार्डजों लिंक खालामनांगौ जालायखो मानि जाहोनाव बिनि थाखाय माने गोबां दायो माने खोथा बाथ्रा नांलाय खमलाय जागासिनो दं आरो। दा बेफोरनि बागैथ' जेबो आं दायो बुंनो हाला। जेखियानो जाया मानो जुदि लिंक खालामनाय जायोबा नोंथांमोना एसे उनावनो गासिबो गावबागावनि बे भटार कार्डखौ नोंथांमोना आधार कार्डजों आरोबाव लिंक खालामनायनि खामानिया नोंथांमोना स्टार्ट जासिगोनलाय आरो। बे खामानिया सोलिबायानो थाखागोनखा। गभर्नमेन्टनि बे भटार कार्डआनो जा पान कार्डआनो जा आधार कार्डआनो जा बे गासिबो माने बोसोरफ्रोमबो माने मोनफा मोनफा बेलेग बेलेग खामानि फैनानै नोंथांमोना मावनांगौआखौ जाखागोनखा आरो। दा बिनिखायनो बेखौ नोंथांमोना टेनसन लानो नांला। नोंथांमोना एसे उनाव मिथिनो हासिगोन मारै लिंक खालामनांगौ। आं बेखौनो नोंथांमोननिसिम खोन्थाहरखागोनखा। लिंक खालामनाया गोरलैयानो जागोन बायदि आं बेहाय मोनदों। जेरैबायदि सिगाङाव बे भटार कार्डजों आधार कार्डखौ लिंक खालामनाय जायोमोन बेबायदिनो जागोन बायदि आं मोनदों आरो। दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना एसे नेलायदो। आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोगोन।
जेब्ला बेहाय माने बेहाय जासिगोन होननासो बुंदों आरो बिगिन सुन होननानै बेहाय बुंदों एसे जुदि जायोबा बे लिंक खालामनाय खामानिया स्टार्ट जायोबा आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोगोन माबोरै नोंथांमोना गावबागावनि बे भटार कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामनांगौ आं बिनि बागै आबुङै भिडिअ लाबोगोन दा बेनिखायनो नोंथांमोना चेनेलखौ गासिबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो एबारावथ' बे कम्पालसरि जायोबाथ' नोंथांमोना मिन्थिखादो नोङो उफाय गैखाया नों लिंक खालामखाथारनांगोनखा नङाबा नोंनि बे भटार कार्डआनो खामानि होनाय नङा नङाबा आधार कार्डआनो खामानि होयो बेबादि जाखागोनखा आरो दा बेनिखायनो उफाय उफायथ' गैखाला नोंथांमोना बेखौ खालामखाथारनांगोन जाहैगोन आरो दा बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाखादो आं नोंथांमोननिसिम एसे उनाव भिडिअ लाबोगोन माबोरै लिंक खालामनांगौ बिनि बागै दा बेखिनियानोमोन गोजोन्थों